लोगोफोर हाजो गुगानानै नै लामाया ब्लक जाना दं आरोना ओमफ्राय गारिफोरा नै नेथ'जोबना दङ ओंखामलायलायनाय लोगोफोर नै दायो जों थांगासिनो दङ लोगोफोर नै अरुणाचलनि जार्निं माबा आरोना ब्रिज नोंथांमोना नायबानो जाबाय नै जों लाखिजोब्बाय आरोना गासिबो लोगोफोरा डेन्जार गोजौ आरोना गुन्दै खुलायलायनाय नै लोगोफोर हाजोफोरा नै गासिबो फाग्ला आरोना नों माबोरै मोनदों? आं बरिया मोनदों बरिया बेरायनो जायगाया मोजाङानो दिनै नुबाय आरो नै लोगोफोर गारि गंनै नेथ'बाय आरोना लोगोफोर दायो जोङो नै आरोना दसे माने रेस्ट लादों आरोना गारि गंसे नेदों जायगायाबा मा जायगा होनदोंमोनथाय जायगाखौथ' जार्निं ब्रिजनि आरोना लोगोफोर नै बेसेबांबा गोजौ आरोना अरुणाचलाव लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय जोबोद मोजां आरोना लोगोफोर सिनारिफोरा नै स' बिउटिफुल एडोरेबल प्लेस लोगोफोर जोबोद मोजां आरोना माने फैबाथाय मथथे थांनो बाखायो आरोना जायगाफोरखौ ओरैबायदि जोबोद समायना आं माने नोंसोरनो दैखौ खाथियाव लांना देखायनो आरोना नोंथांमोना दैखौ नायबानो जाबाय लोगोफोर दैया नायबानो जाबाय नै ओरैबायदि सलिड आरोना दैया जों थांसिन आरोना नै दायो गारियाव गाखोसिगोन नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय लोगोफोर दैया नै इखौसो लोङो आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय नै खारबाय लोगोफोर नै लामाया जोंना ब्लक जाबाय आरोना हाजो गुगानानै दायो नै लामा बानायदों आरोना लामा बानायखांबासो गारिया खारनांसिगोन जोंना बानायगासिनो नै लोगोफोरनि गारिया ब्लक जाना दं आरोना लोगोफोर हाजो गुगानानै नै लामाया ब्लक जाना दं आरोना ओमफ्राय गारिफोरा नै नेथ'जोबना दङ ओंखामलायलायनाय फैगासिनो दङ गारि मानसिफोरा माने
मोनजायाखै नामा नों मैया गैया जायाखै मैयाबो दाउबो गैया गैयालै जुमाय लोंना थांनांगौ हाबदो दे हाबदो नाब्रा इखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय